नारजि। नारजिया बर' हारिनि मोनसे दोरोङारि जाग्रा आदार आरो नारजिया बर'नि आंगो जाग्रा आदार होननानैबो गनायथि मोननो हाबाय। थामहिनबा नारजिया जि आइ टेग मोननो हाबाय। फाथो बिलाइखौ फोराननानै नारजिखौ बानायनाय जायो आरो बे फाथो बिलाइनिफ्रायनो फोराननाय नारजिखौनो ओंख्रि संनानै जायो। नारजिखौ बर' हारिनि सुबुंफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो गोबां जायो। नारजि ओंख्रिया जानायाव गोखाब्लाबो बेखौ सुबुंफोरा जानो जोबोरैनो गोथाव मोनो। नारजिया अमा बेदरजों जानो जोबोरैनो गोथाव जायो। नाथाय नारजिया जानायावल' गोथाव नङा, नारजियाव गोबां गुन थायो आरो बेयो सुबुंनि देहायाव गोबां मुलाम्फा खालामो। नारजिया गोबां गुनफोरजों बुंफबनाय। नारजियाव भिटामिन सि, भिटामिन के आरो भिटामिन ए थायो। लोगोसे नारजिया एन्टिअक्सिडेन्टजों बुंफबनाय मोनसे जाग्रा आदार आरो बियो जन्दिस बेराम जानायनि खाबुखौबो बाङाय खालामनायाव मदद खालामो। लोगोसे नारजिखौ जायोब्ला कलाइटिस, क्रन्स बेराम आरो स्प्रु बायदि गुबुन सरासनस्रा बेरामफोर जानायनि खाबुआबो बाङाय जायो। बेनि अनगायैबो नारजिया गाज्रि कलेस्ट्रलनि थाखोखौ बाङाय खालामो आरो मोजां कलेस्ट्रलखौ बांहोनायाव मदद खालामो। नारजियाव 0.222 मिलिग्राम तामा थायो, जाय कार्डिय'भेस्कुलार बेरामनि खैफोदखौ बाङाय खालामनायजों लोगोसे मोनसे सावस्रिनां लामाजों लिरथाय बांहोनायाव मदद खालामो आरो कृमि गोनां सुबुङाबो नारजिखौ जायोब्ला गोबां मुलाम्फा जायो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटसेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव साहा, coffee, ice cream, fast food, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटसेन हटेला दिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटसेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटसेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।